BJP hapono mesenani bagi tabu jaknalai thurung bodolo kholawa ongkhajak abakin tabu Tipra mothabo buskangni chongbariba batai kaplaingni bagai 17 Golaghatini constitution khobja West Jarul basai bisini kaiba wardo Lukurokni nogo nogo thangai chongbani kok awi buchanika Lukurokni nogo nogo thangai kok pithaniwo Lukurok belekhino kaham phiramur kha tei belaino kha phurjak 17 Golaghatini Tipra Mothani batainai borom gonang marab debor mono hamari bore laikha Sotro Golaghatini Assembly ni West Jarul basai je bisi tongmona abono complete khaika nogo nogo khabai awi mung khayai जों सबै गताबो गरो श्रीनगर गाव पंचायत नि कान्टजला कामिओ मियाबो जों अमाकेनो श्रीनगर ग्राम पंचायत नि 1 नং वार्ड आपनो कंप्लीट खायका के जों मिया आपनो ताइ बाद बेके वार्ड न कंप्लीट खायमालिया के वेस्ट जालो बासाय पाइमा परे ताबो जों रो हापाकिया के जों तिनि श्रीनगर गाव पंचायत पुरा कंप्लीट खायखालांनाय वेस्ट जालो बासाय के बुसु वार्ड डगरि फैगे सर फुल जत वार्ड दंमोनि पुरानो कंप्लीट खायगुरिका नगो नगो थांगै जों आयमंबो पिरका आनज मारि बुदुइ सिने बुवागाना गुलाय खाजेन लुकुरक खैता मसाका नोंथां लुकुरक त जों जेरं माने खरकसापानो माने अंग करे साजिया मा करे जतन साजागिनो बुवागाना नायनाय जतन कक कजार हका अंके खरजा खरंनाय जे सिने तिबरमता हिमिया सिने आनज मारि हिमारनो बर मार माने बाव सावजे जोंबो बुवागाना हामजगै बिन थानजनगै आनज माने बुदुइ गबाय खांनायनि बरबो जोंनो कक हलका कयता सिमि कयता जर बुंदों जों दिने फुंनि 9 सिमि नखलायमानि दाबो अर सबायका दाबो कमसे कम एकता दिबर देखलायखानि मानो जों दिने साफुं अर कमप्लिट मा परेके जों थावनाय आयां इ जारो बासाय आयां बसं नगो नगो थाङा आयमु कक पिननाय कयता वार्ड खलायखान कयता बिसि खलायखा ताब सदते ताबक जरा त बिसि त वेस्ट जरा बिसिनि 4टा वार्ड गा ताबक ताइ गाव पंचायत सबै क्या श्रीनगरनि मिया त एकटा वार्ड कमप्लिट खायजा ताबक जों जे मानसाक कमप्लिट खाय कालांनाय आं परे इ जारो बासायो जत वार्ड दंमोन बिसिनो कमप्लिट खायनि तेबो लुकुरक काका बुबाग्रानो सापर्ट खायदे बरत जतन सावजे जों बुबागाना कमप्लिट खायनाय जारा कताल बुजार संनाय दं सराय दं बरक सावजे जों बुबागान दल तागलायसिनि पुइला बुट जों बुबागाना रुइ सुरु खायनाय कायसे ताम ताम जन नि याक्ति बागजि तंमोन आबो के सार ताम ताम अब जों सिनि थानसानि मारनि एकटा क्यालेन्डार थानसा अनि सिजा अ क्यालेन्डारनि बिसिंते जों मेसेज नामो जों नगो नगो दिनै थानसानि मारि फाइथां होननाय जों क्यालेन्डार जों नगो नगो कालां दङ के खाखाया जतन सानै नाका आबोनो जों सिजाबो जे जतन थानसाना हामजगै जतन फाइ दङ जों आबोनि जों नुखा जे जों अ सिनि क्यालेन्डार बाखनि सार तायसा अ जि जे बिसिओ नों हाबै दंमोनि लामा फाइ दङ जों आबोनि जों नुखा जे जों अ सिनि क्यालेन्डार बाखनि सार तायसा अ जि जे बिसिओ नों हाबै दंमोनि लामा दै सुबिदा नक रकनि बाहाय रक नुगै फैगोन नुखा अमाय नक माने कायसा खूब बुरिसे गरै साइसं बिनि नक बेलाय हानिया बसाव जे नक माया ताबो नक मायानि साव जों कग्रि काव कापनो जों जेस कापनो बन नक नाय मिया बुबागरा नि कक खाना खाना महाराज जे कमिटमेन्ट माने कक माने कासिपना ब हाव खिगालिया महाराज जे साव बावनो खायो गे जों बुबावनो कग्रि कावका जों सरकार तो फाइनानि अब केब कासुमिया सरकार फाइके अ जे वेस्ट जारो बासायो जे जों माजों माने कक्सा ग्रि नक जों बनो पुइला नाय जतरनि एलाकान बरगो साका पुइला बनो जेस कापनो जों सुबा सुरुइ रनाय नक रनाय आं परे जों नुखा गंमा लामा रक इचलिं कामके थिमते ग्रि गाय रखायब्रो खूब कष्ट के मा फाइलियो लामा कोनो काहाम ग्रि गे सुदो मेन रुट सिमे किसा किसा काहाम ग्रि पुरा मिलि आफाना किसा काम के तनो किन्तु जेसे बिसिं हाबदो आसंना हाइमेनो दो आतिनि अवस्थाबो साइजंगो अन नाय फेबेनि एकटा कलस एक मा पानाफरक तैतु गय तंले के नगो नगो तै रहनानि आबो तंमाने किन्तु जागिया आबोगिनो तेरमथा बेलाके दरकार तंका तेरमथा आबो बागान पार्टी जेता कक सावो आबोनो बखाय तांगे इंगाके बसुदु जनगणे बागि सिमि सामके सिनि बागाना अति प्रमथा आबोगिनो जों नगो नगो थांगे मा कयो आनज मारे बुदै गब्लाय खायदि जनगणे काहाम तुदि हामबाय सानो बेलायनो